हिनजावजों रायलायफेराखै नामा होनदों नोंखौ? औ औ Battle Royale. Battle in बे फाला बेनोसै ए हिनजावजों रायलायनानैबा देख्रुबनोनो हायो नांलायनानैबा फाननो हाया नामा? नोंनि खानाय बिजौआव नोंनि महर मोखाङाव हिनजाव जाजाया लोंजायो जाम्बासो नोङो नङालै खोनाया मा होनखोथाय मैया मामासिम गेलेबाय थादों जों बार'था जाबायमोन रेंआव गेलेबाय थादों जों जा मोजां गेलेनो रेंआव दासान्दि देरहाखायोल'रा 8 जन गाहाम गावथारनानै देरहादों जों मैया ओइ खोनाया ओइ अबावथो हिनजाव खामानि गैया दामानि इदौले नांगौमोनलै आंनो सिलाय गोलाव मोनबाय नांला इम' नांसिगौ इम' दाना सिलायखौ मोनबाय आं मैया गेलेदों दाख्लैसो गेलेयाखै द्रप गारदोंसो लाम्बा काट ओरैजाय मानसि दं ओरै फैनाय जादों नोंसोरखौ ओरै फै मिनियाव दं जल्दी
बेयावनो दं आखाइ नोंनि आखाइ हमनानै गावथारजोबगोन बेखौ आं हारसिङै